सोरबा गारनानै बे गामसायाला नै जौ गंनै गस्ला गामसा साथाबो मोननै साथाबो बेहाय माइरं दंमोन ना मनायाव माइरंआ लाजायोलै लोगोसे लावखार गसाय ना माबा होनो नो ओमफ्राय बोरो फैसा 100 मोनदों दा नै लाजायो दा लाजायोलै लादो दे जों जौ लोंनोसै औ नै बेबो जौमोन खोमा बियो फोरलाय आबौ नै साथायाबो मोजाङानोथ' बरिया ला बर'फोरनिसो जागोन बे ना बर'फोरनि गामसायानो बर'नि औ बिलाइ बिरि दं सलाय दं सलाय जरा थांखुबो दं नङालै हे गामसा नै इन्द्रा गान्धीनिसो दां मारोब्ला इन्द्रा गान्धी नङा मा गैया बिसोरना जौ होआ ना औ हारसाफ्रा जौ होआनदां बर'नाव बिदि गोरान बे माबासो बिदै गंसे होखायोना गोथैनि जौदुब खालदुब माबानि बावनाय माबानायसो लादु थांखुवा बायना मोनजायोलै बेफोरखौलाय मानो फैसा मोनखाबा 100 थाखा हारसिं दाजाजोबलै खिन्थु गामसाया मोजांसो गस्लाबो लाजाबावबायसो लाबा लाजायोथ' मेरला लाङो माबा दोनदो बिलाइ लावखार गसायनाय जेबो नङा गोथांसो लावखार गसायनाय जेबो नङानो बिदिनोखासै गानजायोना माबानांगौ सावथुम नांगौ एसे सावथुन हैदोरा गस्ला बायनाया मोजांखासो गस्लाबो गिन्जा मोजांसो आखाइ ग्लोम सावथुमबाथाय जेबो नंला ना सावथुम नांगौ मोजांसोलै मोजांसो गोदानसोखा बिलाइ बोराय बोरायनिसोलै औ बोराय हौवा गानथोंलै खामानि मावबा बोजों ना ओरैनो सोरनिबा बेयाव फट' खेबै बेयाव ओमफ्राय लाना थांथों होननायसो जाबोदों बिलाइ मोजाङैनो दंब्रा बेनियाम हाब नै बोराय गानग्राखा हाब बरिया जाबाय बोराय गानग्रा आदानो हैदो गानखागोन बियो सुनानै जेबो जाया मना लांबा बिदिया माबासो उदार जाबावोसो सिफुं सुनो रोङा नों बैसागु दामनो सिफुंखौ लाहोदोलै बुरैखौ बैसागु दामहोनो बोरायखासो मानसियानो जाबाय